आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै जोंनि गामिनि खाथियाव माने हाबा दङ आरो गामि खाथियाव। ओमफ्राय दाखालि जे आङो बाजार खालामदोंमोन हाबानि बाजार होननानै बे हाबाया दङ आरो दिनै। ओमफ्राय माने जोंनि गामिनिखौ आर'जआव लिंदों, माने गामिजों गामि नांजाबनाय आरो जोंनि गामिनिखौ आर'जआव लिंदों। दा आर'जआ माने 9टायावनो दङ होनना बुंदों आरो खैनानि हाबा माने दराया 9टायाव फैगोननो, ओमफ्राय हाबानि टाइमाबो 9टायावनो दङ आरो। बेनिखायनो दा आङो नै दुगैखांना ओंखारबायानो आरो। बे आइया खारै मैगं संदों, ना गोरान खारै मैगं। बे खारै मैगंजों ओंखामखौ जानो नांगोन, जि गोथाव खारै मैगं संदों नालाय। ओमफ्राय आं नै दाखालि लाबोनाय ना गोराना बेबायदि आरो एसे गिदिर गिदिरानो। गोखा जाया होनना बुंदों, मा जायोथाय दिनैसो जानानै नायसिगोन आरो गोखा जागोन ना जाया। ओंखामखौ जाग्रोनोसै नै खारै मैगं ना गोरान। माने आइया दानो जाथ'आनो आरो आं जाग्रोनोसै, माने आङो हाबायाव थांनो नांगोन नालाय। हाबायाथ' 9टानिफ्रायनोमोन, 9टायावनो माने दरा फैगोन होनना बुंदोंमोन। ओमफ्राय दाबो नै आंनि लोगोफोराबो ओंखारखाङाखै, दासो नै ओंखाम जानि। आंनियाथ' माने फुरा जाजोब्बायानो आरो मा होनो ओंखाम जानानै दख'ना गानबानो जाबाय आरो। ओमफ्राय फुरा देलायखाबायबो। आंनियालाय बारा देलायनाय गैया, माने बेबायदिनो आरो देलायग्राबो गैया आंनियाव बारा। आर'जआव फैबाय नै, माने आर'ज हानजा जानासो फैदों आरो हाबा जानाय हेन फैयाखै। ओमफ्राय दायो आरो थांफिननानै साफानो ड्रेस गानस्लायनानै फैफिनसिगोन। ओमफ्राय दा आर'ज हानजा जानानै फैदों आरो हाबा लाहानाव मोनफैबाय नै। बेंक पार्टि दामबायानो आरो हाय हाय ना मानो जि मोजां साजायदों जोंसानिनो फार्स्ट, रावबो गैया, जों सानैयानो फार्स्ट। खैना जिरायनाया नै बेबायदि जि मोजां बानायदों, बेयाव खुलुमबाय, ओमफ्राय आर'नाइ होदों, बेलन होदों, नै जि मोजां साजायदों आरो खैना फज'नायखौ। हाबा दानखांना माइनाव थिखांनाय बियो, माने खैनाया माइनावखौ लानानै ओमफ्राय दरा खैना मिथा गासैबो आरो बियो मा होनो हाबानि मन्दप आरो
सिजौखौ 5 पाक गिदिंनांगौ आरो 5 पाक गिदिंनानै माने माइखौ बाख्रियाव दोनगोन ओमफ्राय माइरंखौ माइ होन्दो गुदियाव दोनगोन आरो इसिं न'आव ओमफ्राय नै गिदिंबाय थादों ओमफ्राय जों आरो बिथिंजाय माने माइनावनि आर'ज रोजाबबाय थादोंमोन आरो जोङो आर'ज जोबनानै माने हाबा दानखांनानै न'आव फैफिनगोन सानदोंमोन आरो खिन्थु माने ओंखामाबो रेडि जाखानायखाय आर'ज हानजाफोरखौ ओंखाम जानो होबाय ओमफ्राय माने आरो आर'जआबो गोबाव जादों मानोना दरायानो माने 9टायावनो फैनो गोनांमोन आरो ओमफ्राय 9टायाव फैयासै बिराद गोबाव जाबाय आरो ओमफ्राय बिदिनो आर'ज जोबनाय लोगो लोगो ओंखाम ओंख्रि रेडि जाखानायखाय जोंखौ जानो होबाय आरो आर'ज हानजाफोरखौ ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दसे रानबाय ओंखाम दा फैबाय नै न'आव मोनफैबाय ओमफ्राय माने दा आरो साफा जानानै माने ड्रेसफोरखौ गानस्लायनानै दसे थांनाय जाबा थांसिगोन आरो बिराद गोजान नालाय आर'जआबो बिराद गोजान नालाय हाबायाबो मोनालायबाय माने बिदिनो आर'जनि ड्रेसआनो गुमो आरो मानो बेखौ गुफुर लानांगौ ओमफ्राय दख'ना गोमो गाननो नांगौ सबनियावबो बिदिनो माने आर'जनि ड्रेसआनो बिदि जाबाय बयबो थांजोब्बाय नै लोगोफोर आं हारसिं थांबाय दं माने न'नि खामानिफोरखौ फोजोबनानै माने गोबाव जाबाय आरो सेथ्लाफोरखौ सिबबाय ओमफ्राय फुङाव जिफोर सुनायखौ थिखांबाय ओमफ्राय दासो नै एसे देलायनानै ओंखारबोदों खिन्थु रावबो गैया आरो हारसिं जाबाय बयबो माने गारनानै थांबाय ओमफ्राय जि मोसागासिनो नै आंबो माने थांबा दसे मोसागोन सानदोंमोन मा जायो थांबाय थादों Ha ha ha!